खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी विधानसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारि आरो गेजेराव सानसेल'सै थामहिनबा फैगौ 4 मे खालारावनो मोनफ्रोमबो रायजोनि विधानसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया जागायगोन आरो बे समाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गाव गावनि जा प्रेडिक्सन एबा एक्जिट पुलफोरखौ साननाय हाबाफारिया जागासिनो आरो गोबां साखाफारा जाबाय आरो गाव गाव राजखान्थि दोलोखौ माबोरै देरहागोन माबे विधानसभा बियाबाव गोख्रों जागासिनो दं माबे विधानसभा बियाबाव देरहासार जागोन बबेयाव जेनगोन बेफोरखौ लानानै गोबां सावरायनाया सोलिगासिनो आरो सावरायलायगासिनो दं थिग बेबायदि समावनो ECI निफ्राय थामहिनबा इलेक्शन कमिशन अफ इंडिया निफ्राय बे समाव गोख्रों माखासे माने थांखि एबा SOP फोसावदों विधानसभा बिसायख'थिनि भट साननायाव गोख्रों नेमखान्थि देरहानाय बिजाथिफोरा रंजानो मोननाय नङा भट साननायाव हाबग्राफोरा बिथोन मोननाय सोद्रोमाफोरासो QR क'ड स्केन खालामग्रोनांगोन बेनि उनावसो भट साननाय एबा भट केन्द्रफोराव माबोरै हाबनांगौ बेखौ बिथोन मोनगोन होननानै बे समाव ECI निफ्राय गोख्रों फोसावनाय जादों बे समाव गोबां समाव नुनो मोनबोदों जे बिजाथि एबा देरहागिरि बिजाथिफोरा गोलाव रेली लानानै बेम पार्टी लानानै बम गावनानै फटका गावनानै बेफोरबायदि गोबां रंजाबोयोमोन लामा नाथाय बे खेबाव नोंथांमोना एबा बिजाथिफोरा देरहाब्लाबो बे समाव रंजानो मोननाय नङा भट साननाय थिलियाव आरो लामा सामाफोराव गोलाव रेली लानानै बेफोरबायदि फटका गावनानै बेम पार्टी दामनानै रंजानो मोना जुदि रंजानो गोसो दङब्ला देरहागिरि बिजाथिफोरा एबा देरहागिरि बिजाथिफोरनि पार्टीफ्रा दोलोफोरा गाव गावनि न'आव एबा दोलोफोरनि मावख'फोरावसो रंजानो मोनगोन बेफोरबायदि सिगांनि बायदि बेम पार्टी दामनानै फटका गावनानै लामा गोलाव रेली लानानै रंजानायनि फोरबो फालिनो मोननाय नङा होननानै बे समाव ECI निफ्राय थामहिनबा इलेक्शन कमिशन अफ इंडिया निफ्राय बे समाव गोख्रों राहा लादों आरो गोख्रों फोसावदों बेजों लोगोसे आरो बिजाथिब्लाबो बिथांमोना QR क'ड जों स्केन खालामग्रोनांगोन आरो माबे जायगायाव हाबनो मोनगोन बेखौ थिरांथा खालामनाय जागोन जेराव मेरावनो बे समाव हाबग्रा ID कार्ड मोनबाय होननानै गोसोबायदि हाबलाय ओंखारलाय खालामनो मोना बे समाव गोख्रों फोसावदों ECI निफ्राय बे समाव बयबो मिथिगौ आसाम विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बेयो फैगौ 4 मे एबा गेजेराव सानसेल'सै बेनि उनावनो विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया जागायगोन आरो बे समाव भट साननाय समाव माखासे मानि बे समाव ECI निफ्राय नेमखान्थि गोख्रों फोसावदों जे बिजाथिफ्रा देरहागिरि बिजाथिफ्रा एबा देरहादोंब्लाबो बे समाव गोसो गुदुं जानानै लामा दथायाव गोलाव रेली लानानै बेम पार्टी दामफबनानै फुटका गावफबनानै बेफोरबायदि जेबो रंजानो मोननाय नङा आरो जुदि रंजानो गोसो दंब्ला बेफोरबायदि बेम पार्टी दामनो गोसो दंब्ला बिथांमोना गाव गावनि मावख'फोराव गाव गावनि न'फोराव थांनानैसो बेफोरबायदि रंजानो मोनगोन होननानै बे समाव ECI निफ्राय गोख्रों नेमखान्थि फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।